मैयानिफ्राय जिहेतु मिरु ब्रह्म धोरोम आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमा बेयो मोनसे फिक्स डेट जाखाबायमोन। बे समाव नोंथाङा आरो नोंथांनि मुंखौ लानाय जादों जे बे मिरु ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुमाखौ नोंथांनि खावलायनायाव सानथाम फावसायफिननानै समखौ थि खालामनाय जाबाय। बेखौ मानो फावसायनो थिननाय जाखो बेनि सायाव मा फोरमायगोन? दिनै बर' कसारि अनसाय गाहायारि खुंथायनि जानि अफिस बेवहाय खौरांगिरि नोंथांमोननि खाथियाव बेखौनो मिथिहोनो लुबैयो। खौसेथि बर' सुबुं आफादनि जानि बोसोरसालिया जथुमा लांहिन कार्बि आंलंनि 25, 26, 27 फेब्रुवारियाव 2022 मायथाइयाव खुंनाय खोथा। बेनि थाखाय बानजाय आफादा गासिबो माने साखाफोरा बानजाय आफादनि खामानि मावनाया जथेस्थ' आवगायबाय आरो बेवहाय दिल्लीनि आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोना लिंखाबाय। दा बिथांमोनजों जोङो बर' कसारि अनसाय गाहायारि खुंथाया जों जयै खामानि मावो। बिथांमोना होनबाय जे सदौ ब्रह्म धर्म परिचालना समितिनि जानाखि बोसोरसालिया जथुमा नैबे बाक्सानि जानाखि खख्लाबारिनि खाथियाव उजुवा होननाय जायगायाव 25 फेब्रुवारि, 26 फेब्रुवारि, 27 फेब्रुवारियाव बिथांमोनाबो खुंनो लादोंमोन। दा जोङो लांहिननि कार्बि आंलंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि जा बानजाय आफाद गोबां खामानिखौ आवगायबाय। ओंखायनो नैबे जोंनि जानाखि गिबिनि बोसोरसालि जथुमायाव गुबुन जिल्लानिफ्रायबो जोंनि फैनायफ्रा ब्रह्म धोरोमारि जानाखि सिबियारि गोरों गोरा बर' रायजोफोरा जुदि फैनायाव एसे उसुबिदाखौ जोङो नुनायाव जोङो सावरायबाय थादोंमोन। दा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म बिथांमोना जे बोरैहाय बानजाय आफादखौ बोरैहाय मिरु आफाद दिनै बाबा अमरेन्द्र ब्रह्म, बाबा जगत चन्द्र ब्रह्म बिथांमोनजों सावरायनानै बेखौ बोरैहाय आगोलाव लांनो हायो ना उनाव लांनाय जायो बे खोथाखौ आंनो जोंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मिनिस्टार बसुमतारी बिथाङा जे सावरायदो बेखौ बोरैहाय एसे आगोलाव लांनो हायो नङाबा एसे उनाव लांनो हायो बिथांनि निर्देशआव आङो सेन्ट्रेल कमिटिनि बाबा